নির্দলীয় পার্টি জিন্দাবাদ নির্দলীয় পার্টি জিন্দাবাদ অংশগ্রহণকারী জিন্দাবাদ সবাই কাটিয়া ভোট সবাই বিকুমা ভোট दिनै हराव जानानै थांदों खोनानो मोननाय बायदिब्लाथ' हरनि समाव जेनेब्ला 1:00 रिंगायाव बोलेर' गंसे फैदों बोलेर' गंसे फैनानै एसे जोंनि दिनै बे निर्दलीय पार्टी जेनेब्ला सलाइनि अफिसखौ माने बिथांमोना बिसिजोबनानै गालांदों माखासे जिफोरखौ आरो माखासे बुस्थुफोर थानायखौ लांखार-फांखार खालामनानै गालांदों आरो असनमान खालामनानै गालांदों जों जोबोद दुखु मोनदों जायनि जाउनाव जों थोंजोङै बुंनोबो हाखायो आरो रोखायै साननोबो हाखानाय जायो जायनि जाउनाव बे एरियानिनो होननांगोन जेनेबा बे एरियानिनोखा जोङो दोलो हिसाबै जों बासिनो थाङा नाथाय अशोक सिंहालनि माखासे गुन्दा फिसिनाया बे गुन्दा फिसिनायानो माने जोंखौ अफिसाव फैनानैबो दम होलांदों आरो अफिसाव थाग्राफोरखौबो माने गाज्रि खोथायै बुंलांबाय थायो माने बे समाव जोङो गोबाव समनिफ्राय जों सहायनानै दंमोन नाथाय जों दिनैनि समाव सहायनो हालिया आरो जों बेखौ थोंजोङै बुंगोन बेयाव माने अरुपमोननिनो आखाइ दं होननानै जों सानो आरो अरुपा बे जेनेबा बिजेपि पार्टिनिनो जेनेबा बेबो अशोक सिंहालजों फिजानाय मासे दादागिरि बेबो गुन्दागिरि खालामग्रा बे एरियायाव हाबनानै रायजोफोरखौ दम होयै होयै बे भट बिग्रा आरो जायनि जाउनाव मैया जोंनि बे दलहापारा गामियाव मोनसे साराद' जादोंमोन बेयाव इसोरो साराद' जाफुबाय थानाय समावनो हाबहैनानै गावसोरनि केम्पिं खालामहैदों मिटिं खालामहैदों बेयाव जोंहा ओरैजाय फारसेथिं साराद'नि आर'ज दंमोन जेनेबा जोंथ' बाथौ धोरोम नालाय बिसोर इयाव साराद'आव थाहोआलासिनो डाइरेक्टलि इसोर मिटिङाव लाबोजोबनानै माने साराद'नि आर'जखौ भंग' खालामनानै मोनासो आर'जखौ लाहोदों बिसोरो जोबोद दुखु गोनांथाव बाथ्रा माने इसोर दमजोंनो सोलिगासिनो दा बिथांमोननि सायाव आयेननि राहा लानाय जागोन जोंथ' दा आयेननि राहाखौथ' लाखानांगोन निस्सय लानांगोन जोङो बेयाव जों गोबावनि समनिफ्राय सहायबोबायथ' एबारनि समाव जों सहायनो हाला नोंथांमोननि बिजाथिनि मुङा मा जोंनि बिजाथिनि मुङा अनसुमा बसुमतारी दिखियाजुलि समस्ति 65 नं समाव दाख्लै बिसोर बुंलांखादों आरो जेनेब्ला अफिसाव दम होनानै बुंलांदों बे अफिसा माबा मोनसे जायोब्ला जोंखौनो साननानै लाखा होननानै बिथांमोना रोखा गावसोरनो फोरमायलांखादों बिसोरो जेनेब्ला अरुपमोना गासिबो दंमोन गावसोरनि बे मा होनो बेखौ एक्सन पार्टि नामा इसोरखौ लानानै इसोर बांद्राय दादागिरि देखायबाय थागासिनो माने स्करपिय' गंसे बोलेर' गंसे बे गारि गंनैया माने एक्सन पार्टिनिनो बिसोर गंनैयानो माने उपद्रब बिथांमोननि सायावनो केस होनाय जागोन बिसोरखौ निस्सय इसोरखौ जों एफआइआर होनाय जागोन